हेलो लोगोफोर वेलकाम बैक टू माय चैनल थन्दा मगानि सिलं गोसोखौ जों खनसे बरायफिनबाय तो भिडिअ जाहैबाय नै बे मादैया एसे गोबावानो जाबाय हौवाखौ गारना गुबुनजों खारनाया गथ' सानैखौ गारना खारदों बियो दा ओमफ्राय मानसिया फेसबुकआव नोंथांमोना नैबे भिडिअखौ नुखाबाय जानांगौ नायना लादो ससेखौ बेखौ हगारना लानानै माने बिसोरो दा हमजाबाय आरोना लोगोफोर हमजानानै दा हौवाजों ओरैबायदि दामजादों इन्टारेस्ट बिदिसो खालामनांगौ बिदि मानसिखौ गथ' सानै थाखानानै हौवाखौ गारनानै गुबुनजों थाङोबा बे हौवाया मा सानगोन गोसोआव बद हास्रोनोसो लुगैयो बिदिखौ मिथिबाय आरे भाई माबा मोनसे प्रब्लेम जादों बुंना रायजो राजाफोर समाधान खालामगोन हौवा हिन्जाव समाधान खालामनो हायाबा रायजो राजा बिमा बिफा समाधान होगोन मा लाखोमाना गारखोमाना खारलांनाय खिथाया मोना खारखोमालांनाय मा होनांगौ बिदिखौ मा हिसाबै बेखौ सल्भ खालामगोन जेनेबा बिदि खारखोमालाबायनायखौ बे मोनसे जोंनि बर'फोरनि बर' हिन्जावफोरनि बा आइजोफोरनि बिदि खालामनाया गोरोन्थि आरोना लोगोफोर बिदि मालाबाबो दाख्लाब लागैले फसायाखै नांलायबाय थायो खमलायबाय थायो माबा मोनसे जायो रायजो राजाखौ ला बिमा बिफाखौ ला गावस्रालायनो गोसोबा आरोना खिन्थु बिदि खारखोमाना थानानै हौवाखौ दुखु होनाय फन थिखांनाय थैखो थांखो बहा माखो हौवाफोराबो दुखु दंना नागिरो स' बेनो लोगोफोर बिदि दाख्लाम माने गाज्रि जायो दा जेरैबायदि मोननानै ओरैबायदि दामदों हौवायाथ' भिडिअखौ नायलां लोगोफोर नायदेरगासिनो Hey! Hey, sabar,